सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 4 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै क'क्राझारनि रन्जय मुसाहारिनि जुलिया नङा गुबुनजों, मिथिसार ब्रह्मनि दैज्लाङा सौफैबाय, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि आं दा सोलायबाय, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि मिजिं गोनां गोसोआ नागिरबायो, चिरांनि निन्द्र बसुमतारिनि खबाम गैया नों दसे सम गैयाब्ला, क'क्राझारनि लव कुमार नार्जारिनि बुब्लि, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आबौ, उदालगुरिनि इयुनसा बर'नि आरो बेसे नेनो नोंखौ खन्थाइया सेबखांजादों आरो क'क्राझारनि फेखन बसुमतारिनि इंलिश मास्टार आरो बर' मास्टार सुंद' सल'आ फोसावजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।